गाबोन 29 जुलाइ थामहिनबा मुलुगनां मोसा सान हायुङारि मानास हाग्रामानि बासबारियाव मोसा साननि थाखाय लाहार फाहार जानाया सोलिगासिनो बे मोसा साननि हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन रायजो बेंगिरि गुलाबसान खाटारिया बाक्सा जिल्लानि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारियाव थानाय पातेमाबाद साहा बागाननि गेलेग्रा फोथाराव दिनै मुलुगनां मोसा साननि थाखाय लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोन्दों बाक्सा जिल्ला खुंथाय बे समाव मुलुगनां मोसा साननि थाखाय गोख्रैनो खामानि मावगासिनो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों जालाहा रेभिनिउ सार्केल अफिसार सत्रजित नेयगा मिथिहोदों बे हाबाफारियावनो आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि अलखावगोरा ब्रह्म बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो माखासे मावफुं सोद्रोमाफ्राबो बाहागो लागोन होननानै मिथिदों खौरां बिजोंनि सिगाङाव बिथाङा दिनै मोनाबिलिनिसिम गेजेराव बानायफुंनाय खामानिया आबुं जाजोबगोन होननानै मिथिदों बे हाबाफारियाव ओनसोलजों लोगोसे रायजोनि हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिदों सार्केल अफिसारा बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां আজি আমি ইয়াতে আয়োজন কৰিছোঁ কালি 11:30 মানত ইয়াতে উপস্থিত হ'বই টাইগাৰ কনজাৰভেশ্যন টাইগাৰ প্ৰজেক্টে কিছুমান উন্মোচন কৰিব আমাৰ কিমান টাইগাৰ এতিয়ালৈকে সংৰক্ষিত হৈ আছে মানসৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে চাই আছে এইটো কালি তেওঁ ৰাজ্যপাল চিফ তেওঁলোক আহিব আৰু এই তাৰে আয়োজন চলি আছে আৰু এতিয়া ক'ব গ'লে প্ৰথমবাৰৰ কাৰণে মানাহত এটা ডাঙৰ অনুষ্ঠান ব্যাঘ্ৰিত হৈছিলে কি হ'ব হৈছিলে আমি সফলতাপূৰ্বক চেষ্টা কৰিম আমি সফলতাপূৰ্বক চব ভালে কুশলে হৈ যায় যাতে আৰু পাব্লিকো যাতে এটেণ্ড কৰে আমাক সফল কৰে প্ৰগ্ৰেমটো তেওঁলোকৰ কাৰণে আমি আজি মানে ইয়াতে আয়োজনটো আৰম্ভ কৰিছোঁ ৰাজ্যপাল মহোদয়ৰ লগত আৰু কোন কোন থাকিব তেখেতৰ কোনোবা মন্ত্ৰী থাকিব হয় ইউজি ব্ৰহ্ম ছাৰ থাকিব আৰু ফৰেষ্ট মিনিষ্টাৰ আহিব বুলি শুনিছোঁ তেওঁ আহিবও পাৰে নাহিবও পাৰে আৰু আমাৰ চিফ ছাৰটো থাকিবই বিটিআৰ প্ৰধান তাৰপিছত ডেপুটি চিফ ছাৰো থাকিব স্পীকাৰ থাকিব ডেপুটি আৰু বিটিআৰৰ EM ছাৰহঁত থাকিব এক্সিকিউটিভ মেম্বাৰসকল ধন্যবাদ ৰাতি হ'ব অলপ দেৰি হ'ব পাৰে কিন্তু আজি কমপ্লিট কৰি পেলাইহে বস্তুটো আমি চাই আছোঁ আমি নিৰীক্ষণ কৰি আছোঁ ধন্যবাদ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन